15 आगस्तनि सानसे सिगां 14 आगस्तआव रुनिखाता चिरां जिल्लानि रुनिखातायाव थानाय फरायसाफोरखौ लानानै रेलि खालामनाय जादों। भारतनि उदांस्रि सान फालिनाय 15 आगस्त बिनि सानसे सिगां 14 आगस्तखालि चिरां जिल्लानि रुनिखाता बिनि फरायसालिनि फरायसुला फरायसुलिफोरखौ लानानै रेलि खालामनाय जादों एबा हानजा सुरनाय जादों। भारत माता की जय, वंदे मातरम मोन्थोरजों बे रेलिखौ खालामनाय जादों। गोबां फरायसुला फरायसुलिफ्रानो बाहागो लाजोबदों, फोरोंगिरिफोरबो दङ। दाबो जोबा लाइन थानाया। जय हिंद। लाइना दाबो जोबनो थाङाखै, मानोना गासै फरायसुला फरायसुलिफोरखौ लानानै गोबां फरायसालिनि ज' जानानै बे हानजा सुरनायखौ खालामनाय जादों। जोबथारनोसै, हानजा सुरनाय लाइना जोबसिगोन। जोब्बाय, हानजा सुरनाय लाइना जोब्बाय। जय।